এই কিবা দি লোৱা নাই বস্তি লোৱা নাই বৃষ্টি লোৱা নাই এই প্ৰথম লাইনখন দেখা যায় আহিব যোৱা যায় Hello guys, दिनै गामियाव हाबा दं ओमफ्राय बिनिनो फिसा ब्लग खालामनो नागिरदों आरो राफाराव मोनना दं माने केमेरा खेबबाय दं आङो केमेरामेन नायलांबाय माबायदि जायो हाबाया गामिनिफोरा खोन्थालांगोन दे जोङो एसे शुट खालामनांगोन ओरैजा मैगं हानाय बेदर एवनाय बेदर सुनाय बेफोरखौ आरोना नायलां नोंथांमोना नायलांबानो जाबाय हिनजाव गोदाना अबेनि हिनजाव गोदाना ओइ आयंनावसो सोंनांगोनलै आयं अबेनि हिनजाव गोदाना हिनजाव गोदाना बाजै गोदाना क'क्राझार बाजैया ओरैजाय फानबारि थालिरबारि आरोना थालिरबारि ना मा होनो थालिरबारि बिनिनो नामा फ्रन्टनि मा नाममोन बाजै गोदान नामा बावबायलै ओइ थांनासो सोहैनांसिगोन डिजाइन खालामनायानो आलासिफोर जिरायग्रा बेयाव बाजै गोदानखौ मेकआप खालामगासिनो मा दं दा आं दस्रा डिजाइन खालामनाय सानखानांगौ बे सिरिगोन आरो बे गागादो सिरिजोब्बाय माथो क'क्राझार बाजैया मेकआप खालामजाया खालामजादा एसे मा दं बेयाव सिरिबाय प्लिज नामा बिमा बिलाइ ब्लेन्डार मा खालामो बिदिनो मेकआप ब्लेन्डिं खालामो बिबार साजायगासिनो
सारियाव माबाग्रा फिथाफोरा ज' ज' गारगोन ना जिबायदि मानसिया 한시간 잠깐만. 잠깐만. 기다려. 기다려 이 옷이래 이래 봐. Ai cứ đi mua lại. Satu dia apa? Nah, ini punya cara mah. 와 godan 저 포토 찍장 자그라 마카야. 잠깐만. 네. 나가라. 왜들? 길라. Muyang dah simala mini. Ikan no mini. Muyang kep. Đúng rồi, thằng này ba.